हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै एनडिबिनि गायसनगिरि डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा दिनै जोबथे सालनिफ्राय 20 दिननि थाखाय सुटि मोनदों आरो बे सुटि मोननायाव बिथाङा दिनै न' फारसे आगान हैदों आरो बे आगान हैनायाव दिनै जों रायजो राजाफ्रा जोबोद खुसि आरो जोबोद मोजां स' रायजोफोर दिनै एनडिबिखौ जोनोम होगिरि डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा जोबथे सालनिफ्राय 20 दिननि थाखाय सुटि मोनदों आरो बे 20 दिनखौ सुटि मोननानै जों बयबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो हेपि जादों आरो फाइनालि बिथाङा दिनै उदां जानायमोनब्ला जों रायजो राजाफ्रा थारैनो गोजोनगौमोन नङा होनब्ला रायजोफोर अब्लाबो दिनै 20 दिन सुटि मोनदों बिनि थाखाय जों रायजो राजाफ्रा जोबोद खुसि आरो जोबोद हेपि रायजोफोर स' नोंथांमोना डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि बे न' फारसे आगान हैनायनि भिडिअ क्लिपखौ स' नोंथांमोना स्क्रिनाव नायदो अब्ला आङो स्क्रिनाव होबाय